मित्रता आमी नकरू मुख्यमंत्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया। बे बुस्थुखौ खोनानानै जों बहुत मोजां मोनदों। मैया जन खारजि बिथाङाबो मोनसे भिडिअ होदोंमोन, आंबो होदों आरो गोबांथार पर्टेलफोराव नुदों। मामानि बुंनाय रावा गोबां रिएक्शन जादों। इभेन दिनैहाय मानगोनां जोंनि बर'निनो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथां साराबो रिएक्शन होफैफिनदों बे बाथ्रानि सायाव। मा रिएक्शन नोंथांमोना आं भिडिअखौ फुल होगोन। बिनि सिगां बुंनांगौ बाथ्राया बेसो, जायखि जेखि लिडारानो बुङा मानो गोबाङा गोबां कमेन्ट होदों मैयानि आंनि भिडिअआव, पजिटिभ कमेन्टबो नायख'लायनो हायै बांसिनानो पजिटिभ कमेन्ट, 1%बो नंबावादां नेगेटिभ कमेन्ट, बेफोरबायदि नेगेटिभद्रायबो नङा। दा जिखुनुआनो जाया जोंहा साननो गोनां सम फैबाय। बर' लिडारफोरखौ मिलायनो हागोनखौथ' जों नुखाया मालाबाबो। गोबाङा बुङो सोरबा बिजेपि फै, सोरबा कंग्रेस फै, सोरबा फै, जोंहा जेबो सिन्था गैया, मावनानै जाग्राया जाखानांगोन। पलिटिक्सजों जों सोनारनानै थाबाय थानो हाया। जाय मावनानै जाग्रा गाव मावनानै जायाबा रावबो लिडारफ्रानो नोंनो होबाय थाखाया। सोरबा एसे एनै थाइसे थाइनै मोननो हागौ, नाथाय खोथाया बेयावनो जोबा। मानो? बर'आ मोनसे समाव आन्दालन खालामदोंमोन। मानो थाखाय आन्दालन खालामदोंमोन होनब्ला बे हानि थाखायनो आन्दालन खालामदोंमोन। दिनै जोङो गोबांथार जायगाखौ आं बुंबावला, आं बेरायनानै नुबोनाय जायगाफोर जेरै बिजनि साइडजों आरो बरपेटा रडनि साहाजों बाक्सानि माखासे जायगाफोरावबो बर'फोरा गोबां हा दं। लेन्डनि थाखाय उइ वान बड'लेण्ड, लेन्ड हा नांगौ जों होननानै सेपारेट स्टेट दाबिगासिनो। नाथाय सोर साबैसे बर'आ दिनै मोजां मावनानै जानो रोंदों? न' डाउट ओंखारबोदों दायो मावग्रा, नाथाय जोंनि हायावनो किसुमानखौ जों नुयो मुस्लिमफोरखौ भारा लालायनानै जोंनि हायावनो मावनानै लाख लाख फैसा दिखाङो बिसोरो, गावसिनि हा गैयाबाबो। आरो खायफा बिदिनो लासै लासै फैनानै जोंनि हायावनो जायगा मोनबावबाय। बेफोरखौ आं बुंबावला। खोथाया बेसो, दा गोबाङा बुङोना जायखि गभर्नमेन्ट फैया जों मावनानै जाग्राया जाखानांगोन। नाथाय मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोबाङा सानोना, गोबाङा मिथियो आरो गोबां बर'फ्रानो मिथिया। जोंहा बिटिसि जायखौ बिटिआर होनो, दाबो बिटिसियावनो दं, खिन्थु अफिसियेलि बिटिसियाव जोंहा मोनसे सेल्फ गभार्नेन्स पावार दङ। जाय सेल्फ गभार्नेन्स पावार होनोब्ला बिटिसि एसेम्ब्लियाव माखासे आयेनफोरखौ जोंहा गाव गावनो दानानै लानो हानाय दङ। जायनि थाखाय दा गुबुनारिफ्रा बर'फोरजों गोदै गोदै जादोंसो हय, नाथाय बै पावारखौ मोनोब्ला थोंजोङै बर'फोरखौ निस्सय गाज्रिनिफ्राय गाज्रि हालोदाव लांनो हागोन। दिनैसिमबो बर'फ्रा मालायनि आथिं सिङावनो दं होनजाखायो। एलायन्स गभर्नमेन्ट माने मा? नों गोसोबायदि मावनो हाया। गाव हारसिंनि जेरै गाव हारसिंनि हायाव नों गोसोबायदि मावनो हायो, नाथाय नोङो मालायजों ज' जानानै मालायनि हायाव ज' जानानै मावोब्ला सासेनिबो पारमिसन नांदेरगौ जायो। मा खालामगोन मा खालामा थिरांथाखौ हारसिं लाजोबनो हाया, सावरायनांगौ जायो। थिग बेबायदिनो बर'फोरनावबो जानानै दं दिनैनि दिनाव। लिडारफोरखौथ' मा बुंनो, सोर लिडारा जाया? आं मैयाबो बुंदों, सोरबा इउपिपिएलआनो होन, बिपिएफआनो होन, बिजेपिआनो होन, सोर लिडारा जाया? जाखागोन, नांगौबो जा। नाथाय जादोंबो मावदोंबो होनजानाय लिडारखौसो जोंनो नांसिगौ। जायोबो मावोबो, जेरै जादों मावदोंबो। मालाय सोरमोन नोंथांमोना मिथिखायो, जादोंबो मावदोंबोमोन। दा बिटिसिनि जोंनि पावारखौ मोनोब्ला सोरबा अब्ला मा आयेन दागोन जोंनि सायावहाय? हाफोरनि सायाव, हाफोरखौ बानलाय फानलाय माने बायलाय फानलाय गुबुनाबो खालामनो हायोब्ला जोंनियाव बर'फ्राथ' मा थाखा बुरजा होनानै बायोब्लानो सोरबा हगारनानै होखागोन, डाइरेक्ट फानगोन। थाखाल'सो नांगौ, आंनि नांगौ फानदों, नोंहा मा सोर बुंनो दरखार आंनि हाखौ फाननो? अब्ला लासै लासै जों जाय हानि थाखाय उइ वान बड'लेण्ड सेपारेट स्टेट होनबोदोंमोन, जाय हानि थाखाय नांबोदोंमोन बड'लेण्ड, मिनिङानो थाहैनाय नंला गुबुना जुदि बायजोबनो मोनोब्ला। जुदि पावारा गुबुननियाव थाङोब्लाथ' गुबुन हारिया न' डाउट जोंनि लकेलावहाय लिडारफ्रा जोंनि बर' लिडारखौनो होनो हागौ, नाथाय पार्टिया सोर? पार्टिनि हाइकामान्डआ सोर? हाइकामान्डफ्रासो सालायगोन ना। गावसिनि गोसोबायदिथ' जाया। जोंनि बर' लिडारफ्रा एमएलए मोनबालाय मा जानो, गोजौना। दा बेखायनो खौसे जानायनि समाबो फैबायमोन, नाथाय सोर साबैसेया बुजिनो? गंलायनाय नांसिगौ जोंनि गेजेराव।
गंलायनाय गैयाब्ला बोरै जाबावनो गोबाङा साननो हागौ मावनानै जायाबा मोनजाखाया नाथाय प्रब्लेमा लिडारफोरनावल' फैया बै पलिटिसियानफोरनावल' जों पाब्लिकफोरनावबो फैगोन गावजों गाव होसोलायनाय जागोन उनाव नोंनोमोन लिडारा नों मा खालामबोखो किसुमान लिडाराथ' होसोजागोन उनाव बेफोरबायदि जाहैनांगौ घटना जायो दा बे लामायावनो थांगासिनो दं बे एंगेलावनो गोबां लिडारफ्रा साना गाव गावनि लाबा लाबखौ साननो जानो हागौ जायफ्रा जोंनि बिटिसिनि पावारखौ सानग्रा बेफोरखौ नायोब्ला बिराद गिलु फालु जानानै दं दायो सिङावहाय दा बेबायदि आरो नोंथांमोना मा सानो कमेन्ट होनो हागोन जुदि जोंनि पावारखौहाय सोलायफैजोबोब्ला आयेन दानो हानाय गोहोआथ' जोंहा बिटिसिआव दङ आयेनखौथ' बेलेग दाफैजोबथारगोन दाबायदियाव बेलेगा सालायनांगौ खौसेथि गैयाबाथ' आरो बेलेगा सालायखागोन एबार आफादानो नै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि थाबाय इउपिपिएल थाबाय बिपिएफ थाबाय कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन बिजेपि थाबाय हा आरो एबसुनिफ्राय सानैसो सोद्रोमा ओंखारगोन सोरबा बुंगासिनो दङ दे आरो मा थाबावगोन पृथ्वीराज नारायण देबनि पार्टि थाबावगोननो आरो मा थाबावगोन इन्डिपेन्डेन्ट गेलेग्रा अब्ला 8थासो दल ओंखारखाबाय बिजेपिआथ' मा गोबां फोथायदों प्रमद बर' सारमोना गाबोन समफोर गोनां जायोब्ला हाग्रामाखौ बा सोरखौबा लानानैबाबो सरखार दागोन जोगारगोन सोरबा बिपिएफबाबो जोगारगोन इउपिपिएलबाबो जोगारगोन जायनि थाखाय दिनै मावगौ सानबाबो प्रमद बर' साराबो मावनो हायाखै दायो जोबजाया प्रमद बर' सारखौबो नाथाय जों जे थगायजानाय बायदि जागासिनो दं बेखौ सोर साबैसे सानदों बुङोब्ला दाय जायो खायफा नंगौ बाथ्राखौ मानो होनब्ला जोंबो स्टाडि खालामो गोबां जायगाफ्राव थांनानै जोंनि बर'फोरनि गेजेराव दा गोरों हिसाबै आं नाहरोब्ला गर्जन सारमोन बायदिखौबो नांगौ क्वालिफिकेसन एजुकेसनबो दङ साननाय हनायाबो बर'नि थाखायबो दङ आरो गोबांथार मोजां आं मालाबा भिडिअ लाबोबावगोन र' सारा माने मोजां फकास खालामनानै दोनदों माब्रै बर' हारिखौ मा खालामलांनो मोजां स्ट'रिफोरबो दं बिथांनाव मुभि दिहुननोबो थिरांथा आरो सोरबा आर्टिस्टफ्रा डिरेक्टरफ्रा स्क्रिप्ट राइटारफ्रा थाङोब्ला बिथांनिफ्राय मोजां स्क्रिप्टफोरखौ मोनगोन सानो आं दाख्लै जिबायदि फोरमायदों जों बेफोरनि सायाव आरोना बर'नि जारिमिननि सायाव थ' जिखुनुआनो जाया गोबां गोरों दं जोंनियाव नाथाय गोरों दंब्लाबो माखासे मानि आफादफोरखौबो मुंलाला आं पलिटिकेलाइज बायदि जाजोब्बाय मिसाखौ मा बुङोब्ला गाज्रि मोनो खायफा बेबायदि आरोना दा इउजि ब्रह्म सारा मा बुंदों बेखौ नायदो नोंथांमोना ससे मुख्यमन्त्रिया बुंनाय बाथ्राया बावहाय जेबो गिनांगौ बाथ्रा गैया खारन 2020 मायथाइयावबो जोङो एलायन्सआव इलेक्सन गेलेयाखैमोन गावबागाव गेलेदों आरो बै समाव मोनसे प्रिन्सिपल लादोंमोनबा नोंसोर बेसेबां देरहानो हायो जों बेसेबां देरहानो हायो बेनि उनाव जों जयैनो गभर्नमेन्ट बानायगोन थ' बेबादियैनो जोङो दिनैहाय गभर्नमेन्ट बानायनानै जों 4 बोसोर सालायगासिनो दं बेखौ पसिसाव चिफ मिनिस्टारा जि बाथ्रा जि पलिसिखौ लायो राजनैतिक भाबै खुब मोनसे दूरदर्शिता दं बेनाव आरो बे दूरदर्शिताजोंनो बियो आवगायलाङो जोंनि थाखायनो मोजां बयनिबो थाखायनो मोजां बाथ्राखौनो साननानै हयथ' बाथ्राफोरखौ सानदों जों हारसिङै गेलेनांगौ बिजेपिआ हारसिङै गेलेनांगौ बे गिदिर बाथ्रा नङा जों बेसेबाङाव गेलेगोन इउपिपिएलआ खैथा सिटआव गेलेगोन आरो दा गोदानै डिलिमिटेसन जानो थांबा खैथा सिट जामावगोन बे जानानै फैमारोबा थ' बावहाय जों खैथा सिटआव गेलेगोन जोंनि गेजेराव जों डिसिसन लागोन आरो एबार जों गेलेगोन जेराव गेलेगोन जेरैबायदि गेलेगोन जोङो माने देरहासार जानानै गेलेगोन बाखि जेराव खम सिटआव जेनेबा बबेबा 10% सिटआव जुदि जों गेलेयाबाबो बेखौ मोनसे इन्टारनेल आन्डारस्टेन्डिंनि थाखाय जों दोननानै आवगायलांगोन बेखौ साननांगौ जेबो गैया जेबो राजखान्थियारि प्रब्लेम गैया 2026सिम स्टेट लेभेलाव गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि जे एलायन्स बे एलायन्सआ कन्टिनिउ जागोन जेबो साननांगौ बाय इलेक्सनाव जयन्तआ एमपि जालांनाय जयन्त बसुमतारी एमपि जालांनायनि उनावहाय जोङो दा बाहाय बिजेपिआ केन्डिडेट होनाय नङा आरो एजिपिआबो केन्डिडेट होनाय नङा इउपिपिएलनि केन्डिडेटखौनो सापर्ट खालामनानै देरहासार खालामगोन जिहेतु बाहाय जोंहा साननांगौ गैया थांनाय एमपि इलेक्सनावबो जों देरहासार जादों जदिअ 2021 सननि एमएलए इलेक्सनाव जोङो जेसेबां भट मोनदोंमोन बेनिफ्राय एसे खम मोनदोंमोनब्लाबो बेयो डिलिमिटेसननि थाखाय जादों दा बेयो रिकभार जाफिनगासिनो दङ जों बुरजाथा भटआव देरहासार जागोन बेखौथ' हानजायावसो थिग खालामगोन बेखौ आं